मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोर बे बिजेपियासो खालामदों। दा ओंखायनो जों लुबैदों, जों सानदों दा ओरैबो मावनो हाया ओरैबो मावनो हाया, माथो जों उफाय गैया, जों बिजेपियानो माबा मोनसे मावनांगोन नामा, माबा मोनसे हायो नामा, जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपियाव दं। आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय, जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया, बिटिसि साननाय गैया, प्रमद बर फारसेबो साननाय गैया, हाग्रामा फारसेबो जोंहा साननाय गैया। बिथांमोननि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुंखो माथोफोरखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो दाख्लैबो बे बाथ्राखौ बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि, आं जे बाथ्राखौ बुंनांगौ बेखौ बुं, जुदिव आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो दं। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आं नाम बुं जादों आरो आं खेमा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना खेमा होदों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बरनि एसे जेबो बुंनांगौ गैया, बेनि रोंनाय, बेनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बरनि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुङो। नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगौ, बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नाङा, मानोना मानसिया बहुत जायो, आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आं बिथांनिखौ अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ, बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे समाव फैनाय नङा। मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुक्ति खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानाय जादों, दस्रा सरकारबा बेखौ बानायना मोनसे इस्युनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन, जोंहा दिनै जेबो इस्यु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इस्यु गैया, जेबो इस्यु गैया, जोंहा मा जौगाखांनाय इस्यु। दा जौगाखांनाय जों सरकारनि खामानि मावनांगौ। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौबो गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। दा दंल' जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपिआव खामानि मावदों, जों बिजेपिआव थानानै खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन, जोंबो हागौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ, आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावदों। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं, बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेखौ आदिसो बुंदावबाय। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जे मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार, एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों। उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामोन, एमएलए खालामनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों, बिएलटिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसिनि आन्दलन समावबो खामानि मावदों, गासै मावनायखौ मावफादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोना। सुबिदा मोनोब्ला जों मोनो। आफादगिरि
आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोननो नंबा गाहाय लेभेलनि आसामावथ' बिसोर खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो सहाय माने सुबिदा मोनाखै ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा MA पास बैसोआवनो न' बां गासै खाराय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सानसुमा सुंदर बैसोआवसो गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे मा बुंबावफ्लांहरो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दानथुमलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआबो एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावदों जों वार्कारसो आरो आंथ' खुनुदिन प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनुदिन फेस जाफेरबाया खाय मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खाय मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दा नै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समयसाफोरखौ माबानांगौआ BJP सरकारानो दं दा मानोना बेखौ जों BTCसो मावनो हायो BTCआ बोसोरै 800 कोटिल' थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जोंखौ मावनो हागोन ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि BTCनि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय जों दिनै BJPआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ EMनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांदोंमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखियो आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जों एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनहाबो निमाहा बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो शिफ्ट जानो होननानै लुबैयाखै दा BTC जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावनायनिथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों प्रमद बर' सारखौ खामानि मावनायथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथांमोना जि मिशन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोआव मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबायबाय BJPआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनाय टाइमाव जों नागिरो आरो दिनै नुबाय बे BJP सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समयसाखौ समाधान खालामदों समयसा माने बिथाङा समाधान मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोर बे BJPआसो खालामदों नङाबा आगोलाव 1993 BSc सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथिया जेब्लाबो बे BScखौ गारना खानांदों मानगोनां अटल बिहारि वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां LK आडवाणीआ हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामदों BTC सुक्ति खालामदों 2003 आव BTC सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांनो होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय NDA थाबबाय एबसुआ थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोनो सान्थिया जानाय ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय BJP सरकार दा ओंखायनो जों लुबैदों जों सानदों दा ओरैबो मावनो हाया ओरैबो मावनो हाया माथो जों उफाय गैया जों BJPआनो माबा मोनसे मावनांगोन नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा BJPआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया BTC साननाय गैया प्रमद बर फारसेबो साननाय गैया हाग्रामानि फारसेबो साननाय गैया
बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ